बिसोरनि हमनायावनो लानांगोन दिनै एकदमबारे होथेना दोनखादो आरोना। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि बे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। दिनै जोङो थांगोन जोंहा बिजावजालिमोनजों ना गुरनो। थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो। दिनैनि भिडिअआ बिराद गस्ला गाननाया उथिबाय। एकदमबारे बुगालि बुगालि उथिना फैदो। इसोर मालाय ओंखाम ओंख्रि संखांबाय, ओमफ्राय आंहाबा दुलिना दासो फैदो आरोना। थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो। गुबुन जायगाफोरनिया माबायदि थाङो बेखौथ' मिथिया लोगोफोर, जों गामिया खिन्थु ओरैबायदि गोदोनि कालसारखौनो दाबो गाराखै आरोना। नाखौथ' आजिखालि बायनानै मोनो, खिन्थु गुरनानै जानायनि सादा आलादा आरो। बिनि थाखायनो नै लैहोर लैहोर थांगासिनो जोङो। नोंथांमोना मोनो मोना नायलांदो। ओइ आइ, नाखौ मानो गुरनो थांबाय थायो? बायनानै मोनो सं। बायना मोनो, दाम गोसाया। जों गुरनायाव मोनो फवा आधा केजि सेरसे मोनो। ए बायनायाव मानै माथाम दाम गोसा। जोङो बायनानै 100 थाखा। सानफ्रोमबो जोङो बायनानै जाबाय थानो हाया। बेखायनो दा जोङो गुरबाथाय जोङो बोथिसे बा गुरनानै जोङो बोथिनैयालागै जानो हायो। आरो बेखायनो जोङो दा ना गुरनो दा जेनेबा बेसे नोङो खामफ्रोमबो खामफ्रोमबो बायनो नङा होमबा? दा जों बायबाय थानो हायाना, जों गैयि मानसिया नागिरना जानांगोन। आरो जोंहा बर' हिन्जावफोरा जोंहा नागिरनायनि जोंहा एक्सपिरियेन्स दंखायो। जों ना गुरनो मोजां मोनो, माइ गायनो मोजां मोनो, बिदिनो जों थाङो आरो, मिथिबाय? जोंनि बर' हारिनि ना गुरनायाबो मोनसे कालसार। बिनि थाखायनो जोङो बायनानैल' जानो नाङा, बिनि थाखायनो सानफ्रोमबो थांनाय जायो आरो बिराद इन्टारेस्टिं जायो ना मोनाबाबो। नै लोगोफोर, देनजार गोबां थांखायो आरो दिनै खमसो मानसिफोरा, उदिस्लाबनो हायाखै खोमा। दिनै खम मानसिफोरा। हायन हायन। हाय, ना गुरनानै जों थांलायबाय, दायो नुगोन। खानाय खानायानो ओंखारजोब्बाय अ। खिथाथलि। खाखानानै लाबाय। मनाखौलाय मानो लादों? जोंहा केमेरामेन फैयाखैलै, दायोसो नुगोन आंनि गुरनायखौ। इसोर गुरग्रोथो लाग्रोथो र'। महा गोरोमबायानो नुद' होखावलै। मासेमोन, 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 गलांबाय, गलांबायलै। हमना खिना हो खनसे। र', मोनदाङाखैबा, हमथानो हायाखै। बबे मा थांले मोनबाय, थैनानै गलांबाय। दे दे, गुरग्रो दे, दा बानायगोन दे। होथैना गार'ना लाजोब नोंसोरो। आंहा गुरनो मोनला। नोंथांमोननो खिथिनानैनो आंहा गुरनो मोनला। नाखौ दायो एसेल' मोनलांसिगोन आं। बेलेग दाबसे जायगायाव फैलायबाय, ओमफ्राय गोलै गुलायलायलांबाय, ओमफ्राय गोलैनानै बेगानो सिजोब्बाय। मबाइल लाग्राया आंना, सोर लाना होबावगोन? दा ना गुरनायाव ओरैबायदि बेस्थ'। दैमा दैमा गुरनो फैदो दा जों गामिनि। माखा रानस्रुजोब्बाय दिसुंना। ओइनो थदङा थदङायनो थदंना दाउब'। खारैयाव मोनगोन खोमा ना? खारैयाव दाखालि ना मैयाबो। मोननाय नङा, मोननाय नङा, हाबनाय बायदि मोनदों। गुराखैना इदि रावबो। इसोरनि हमनायावनो लानांगोन दिनै एकदमबारे होथेना दोनखादो आरोना। ओइनो ना माखाया लोगोफोर बिराद ना जादो दैमाया राननानै होख्लायगासिनो। गोरोम बबे दे मोजाङै हम नङाबा दाखो मोनलायबायानो। नै नै लोगोफोर दा जोङो गुरखांबाय नाखौनो मोनथाराखै भिडिअ खालामनानै हांसोआ गुरै गुरै फैजोब्बाय आरोना लोगोफोर। नाखौनो नुब्रा नुब्राहाय नों खबायाव खोमसि। ओइनो नाया लोगोफोर ओइनो ओइनो नुब्रा। गैथ्रा आं ना गोरै मोनाखै। इखौनो मोनदो रंजा आं मोनाखै भिडिअ खालामना। मोनदोब्रा। बुरजा सोर नोंहानि? ओइयाव मोजां मोजां दंमोन इ खाथानि। ओइया बालाना बेसे बुरजा एसे बुरजा। आबोलानाव जि साफा साफा। गोलाव गोलावथार। थास' आथिं खाखाबाय नै। ना जानो। नाबो जानो। आबालानि गुफुरलाय मा? आङो ओइनिफ्राय खाबोनायबा मोनगौमोन ओमफ्राय नै ससेयावसो थाबोबायना आङो। ओइनिफ्रायनो खाबोदों ओमफ्राय खिनिल' गुसुं गुसुं थास' आथिङा। आंनि नोंनाबो गुसुं गुसुं जानाय मोनथ्रा। आंना गैथ्राहाय बेथैनो खिन्थियां। दा लोगोफोर जोङो थांनो नागिरबाय ओमफ्राय नै माइफोरा सारि सारि जि माइ जाखादो आरोना फिथाइल' फिथाइल' थांगासिनो जोङो। नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंनि गुरनायखौ देखायाखै होननानै मानोना ना मोननायनि खबावनो आगैमोना भिडिअ लानो सोलाबासैनो बेनिखायनो हारसिंनो लाबाय आरो एबार हासबेन्डखौ लाबफासिगोन र' केमेरामेन। नैयावबो मोनसिगोन नाया। दे सारना हो खनसे। नै सारना हो। नैहाय भिडिअ लानो दे। होना हो दे सारना हो अ दे। दा नाय। हु, नाया। बास्रावलायदों। अबाव अबेयाव बासावदो मा ना मोनदो होननाय। नायनाय मानो बोथिसे जायाखै दा मानो थाङाखै इयो? दासो फैदोलै। फैदा खालि फैदा गोजा आधा केजि जाबाय। माइ जाग्रा दानो मोनफैबा आरो माइ जाग्रा गुरनो राना माइखिनि सारनो राना। ना नायग्राया। गैया गैया ना नांबा सर मोनखायोलै। गोरिब खामो खोमा गैमारा ना मासेबो गैया लांदां फान्दां दैमायाव जि ना जाखादो सान्दुं गोसायाव फैलु फैलु जादों। नै लोगोफोर दा जोङो मोनफैबाय गामियाव दा गावबा गाव न'आव थांसिगोन आरोना। ओइ थांदो दे गाबोन लोगो मोनलायगोन। नोंहाबो थांदो बाय बाय गाबोन लोगो मोनलायगोन। नै लोगोफोर जोंहा पान पिप्लिखौ जानो हवाजोब्बाय ओमफ्राय ना जोंहा लोगोनो हरनोसै ओमफ्राय नै मैया दाखालिनो रानथाबजोबलायलांबाय बेसेरा फैयाखै इयो लांनो।